जोंबो दिनैहाय दावदै ओंख्रि जागोन लोगोफोर आलु ओमफ्राय नैबेखौ जोङो फ्राय खालामगोन आरोना माने फुल कफि फ्राय खालामगोन जोङो रुनानै लाबाय अलरेडि बेयो मोनबाय जों बेखौहाय माबायावहाय जेंगायावहाय सारनियावहाय होनायसै आरोना स्टेन्डारावहाय थ' लोगोफोर जोङो सिगाङावनो अनियन होनानै लागोन अनियन नोंनो माबायदि नांगौ सब फिसा फिसा हानांगौ नामा गोलाव गोलाव फाइनलि जों बेखौ हाना लागोन नोंनो मा नांगौ बानलु हानोसै लोगोफोर बानलु स्पेसियेलि गोसा जानांगौ नालाय पेस्ट खालामोबा साबसिन जायो ओमफ्राय आं पेस्ट खालामनायखौहाय बानलुजों होफानो मोनजायो आरोना लोगोफोर बेनिखायनो जों काटिं खालामना लाबाय हटेलनि स्टाइल आरोना लोगोफोर एसे चिकेन सब खालामना जोंहा बेवहाय पिल गार्लिक रेडि खालामनानै लाबाय बेवहाय जिन्जार होनानै जोङो बेखौहाय देनानै लागोन आरोना लोगोफोर नोंथाङा नायलांदो जिन्जार गार्लिकखौहाय जोङो देनोसै बेवहाय संख्रि एड खालामनानैहाय जोङो देगोन आरोना लोगोफोर बोराय थ' बुरैया संख्रि होबाय एसे मानो होनबा संख्रि होबा साबसिन गेब्लेनायखौ जोङो मोनो आरोना सेफ्टि लोगोफोर मेगनावबो हाबगोन मोजाङै देनांगौ आरोना बेखौ स' फाइनालि लोगोफोर जोंना अलरेडि बयल जाबाय कबि फ्लावार फुल कफि ओमफ्राय जोङो हाननानै लाबाय थोरसियावहाय बेखौ बयल खालामाबा जाना आरोना बेखौहाय माने मेडिसिनफोर बाहायो ओमफ्राय बेवहाय मोनसे एम्फौफोर थायो आरोना फिसा फिसानो ओंखायनो जेब्लायबो बयल खालामनांगौ ओमफ्राय फुराना मोनबाथाय बेखौ लाबोनांखाया आरोना बे फुरानायावहाय बिराद एम्फौ थायो बेनिखायनो फुराना बुस्थुखौ बायनो नाङा थ' लोगोफोर जोंना बेवहाय एमटि जाबाय गैला जों दा बिदिखौ गारसिगोन आरोना ओमफ्राय जोङो बेखौ फ्राय खालामसिगोन स' वाव यामि जेबो मस्ला गैया नै दा यामि नुखाबाय नै जास्ट हालदै कालारजोंनो दानिया जोङो कबि फ्लावारनि थाखाय बेवहाय लोगोफोर आङो दा बेयाव लाबाय तेजपाता ओमफ्राय अनियन ओमफ्राय चिलि दा बेखौ होनानै जानोसै आरोना बेखौ बारा खालामनो नङा लोगोफोर बे तेजपाताखौ आं बोरै जाहैबाय आं बेनि फ्लेभारखौ मोजां मोनो नालाय नोंथांमोना होनानै जानो हागोन आं फ्लेभारखौ मोजां मोनो सोरबा सोरबा जाया आरोना साहा होनानैहाय ओंखायनो सोरबा जाया आंनि बेवहाय दा एसे संख्रि ओमफ्राय हालदै पाउडारखौ एड खालामनानै ओमफ्राय संख्रि एसे एड खालामगोन आं हालदैखौ होआबाबो जायो लोगोफोर उनाव मानो होनबा आङो बयल खालामनायावनो हालदैखौ अलरेडि होखादों लांबाय थादों नोंथांमोना होमबा ना बयलाव हालदैया दंखायोखाय नैबे माबा दं आरोना जिन्जार गार्लिक पेस्टखौनो बुंजायो देनानै लाबाय बेखौ आं दाहोनो बेखौबा दायो होदों आरोना बेखौ होखायोबा मोजां होनानै ब्राउन खालामबा ओमफ्राय आङो दा लास्टआव होयोबासो साबसिन मोदोमनाय मोनो आरोना बेनि फ्लेभारखौ लोगोफोरा फारसेथिं आन्डा आरो आलुआबो बयल जागासिनो आन्दाया माने दावदैया बयल जाथारसिगोन बावना आङो बेखौ खेबसे हागोन केमेरामेना जायखौ आङो बारा माबा ब्राउन खालामला आरोना जाबाय आं थांनो फाजा थांबाय दा बारा जाहैनो हागौ थ' आङो बेखौ फोनानै लाबाय लांबाय थादों नोंथांना
लोगोफोर जोङो दायो दावदैनि थाखायहाय माबा टमेट'खौ काटिं खालामना लानोसै बेखौ गारनांगोन बे माने बेवहाय माने गोबां भाइरासफोर थायो माना बिसोर माला खानानै दोनदों बेनिखायनो गारनांगौ लोगोफोर बेखौ नाय आरोना एम्फौबो थायो दा मोजां आरोना सुपार टमेट'आ दावदैनि थाखाय आं खाना बिदि हायोबा थाब दावदैया बयल जाबाय लोगोफोरनि बिराद बरिया बयल जाबाय नै आं बेखौहाय नैबेवहाय कुल वाटारावहाय दोननोसै आरोना जाहाथे जिरनो मोजां जायो वेट खालामना लाबाय लोगोफोर अलरेडि बयल ना मोनसिगोन आरोना लोगोफोर जोङो दावदैखौबो जिरनानै लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो फाइनालि लोगोफोर आंना मोनबाय आरोना लोगोफोर नै आङो बेवहाय करिडार एड खालामगोन दायो करिडार लिफ सुपार आंना अलरेडि मोनखांबाय आरोना स' लोगोफोर आंना नै मोनबाय आरोना कबिया करिडार लिफ होनानै लाबाय आंनि लोगोफोर स' यामि फुड आं दायो बयल जाबाय ओमफ्राय दायो नै जोंना आलुआबो बयल जाबाय आलुखौबो जोङो बेखौहाय जिरनानै लासिगोन आरोना आलु बयलखौ लोगोफोरा जोंना दायो आन्दाखौहाय गिबियावनो एवना लाग्रोनोसै सिगांग्रो फार्स्ट आन्दाखौ जोङो फ्राय खालामगोन अइलावहाय जोंना दावदै फ्राया जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर अलरेडि जोंना फ्राय जाबाय जोङो दा बेखौ थावनिफ्राय बोखांनानै लासिगोन आरोना लोगोफोर जोङो बेवहाय दायो सामब्राम ओमफ्राय बानलुखौहाय ब्राउन खालामना लासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय संख्रि एसे अलरेडि जोंना गार्लिक पेस्ट माबाया ब्राउन जाबाय आरोना मस्लाफोरखौहाय रेडि खालामनानै लाग्रोखाबाय मिक्स मस्लाफोरनिफ्राय इउज खालामबाय ओमफ्राय खारै आन्दा खारै मस्ला इउज खालामगोन आरोना लोगोफोर होनानै लाबाय दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादों जों बेखौहाय दै होनानै लाग्रोगोन जोङो आलुखौहाय मेस खालामनानै लाग्रोसिगोन आलुखौ माने थुग्लिनानै लासिगोन आरोना जों देग्लिनानैहाय आंहा बुरैया लायो थुग्लिनानै लाग्रोसिगोन आरोना लोगोफोर दे जोङो दायो बेवहाय मेस पटेट'खौहाय एड खालामबाय माने जोङो गोदान स्टाइल आरोना लोगोफोर रावनिबो स्टाइलखौ जोङो कपि खालामाखै जोङो गावखौ बानायदों आरोना गाव जाय मोजां मोनो बिदि नोंथांमोनाबो संनानैहाय जानो हागोन दे लोगोफोर मेस पटेट'खौहाय होनानै लाबाय दे जोङो बेखौबो आरोबाव मोजां टमेट'जोंहाय एवफिनबावबाय दे लोगोफोर जाहाथे फ्लेभार फैयो फ्लेभारा मोजां जायो बेनिखायनो जोङो मोजां बेखौहाय एवगोन ओमफ्रायसो दैखौहाय जोङो बाहायगोन दे लोगोफोर जोङो बेवहाय ग्रेभिनि थाखाय माखासे दैफोरखौ होनानै लाबाय दे लोगोफोर जोङो बेवहाय नै ओंख्रिखौ आराम गोदौ होनानै लाग्रोबाय दायो जों बेवहाय आन्दाखौहाय दावदैखौहाय होनानै लासिगोन दे लोगोफोर दावदैखौ होनानै लाबाय लोगोफोर नायदो ओरैबायदि गोथाव मोदोमबाय आरोना फ्लेभारा ओरैबायदिफोरखौहाय रेडि खालामना लादों नैबे माखासे मिक्स मस्ला दे गासैबो मस्लाखौनो जों बेयाव मिक्स मस्लाखौसो बायदों आरोना ओमफ्राय कारिनि मस्लाबो जों बेवहाय इउज खालामबाय ओमफ्राय दायो जोंहा करिडारखौहाय इउज खालामगोन दे हानानै लाबाय स' लोगोफोरनि यामि नुजेनबायानोसै वाव सुपार बेखौ दान्दिसे बेखौहाय गोथावसिन खालामबावो नायदो रेडि जाबाय दे वाव नायदो नै दुवा सुपार टेस्टि
जों बे गासैखौबो रेडि खालामबाय टेस्ट खालामबाय ओरैबायदि फ्लेभार दे लोगोफोरनि नायनांगोन नोंथांमोना सुपार आन्डा कारि रावनिबो स्टाइलाव नङा दे जोंनि बोराय बुरैनि स्टाइलावसो जायो बेयो जों रावखौबो फल' खालामाखै वाव मोनबाय दे लोगोफोरनि फाइनालि मोनबा वाव रेडी लोगोफोर जानांसिगौल' बाय बाय गुड नाइट